गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरा बाखनाय जाथों। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै दिनैनि बे मोनसे गोदान गोथार बाइबेलनि गाहाम बाथ्रायाव नायगिरि साफ्रोमखौबो आङो बे समाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, गोबाव दिननि उनाव दिनैनि बे दिनजों लोगोसे नोंथांमोनजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ रायलायनो थाखाय आरोबाव बे भिडिअनि गेजेरजों आं दिनै लानानै फैबावलायबाय। बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो जायफ्रा नायगासिनो दङ, नायखांनायनि उनाव ख्रिस्टियान जिबनाव इसोर जिसु ख्रिस्टनियाव थांनानै थानायाव माबा मोनसे लाब आरो मुलाम्फा मोनदेरगोन होननानै नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै आं बे समाव मिजिंथिहरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि गाहाम बाथ्राखौ नोंथांमोनजों आं दिनै बे मोनसे फिसा टपिकनि गेजेरजोंनो आं दिनै सावरायनो सानदों बा नोंथांमोनजों भिडिअनि गेजेरजों दिनै आङो शेयार खालामनो सानदों। तो बे टपिकआनो जाहैबाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, हाउ टु लिव ए गुड ख्रिस्टियान लाइफ। दैट मीन्स बेनो जाहैबाय मा, जोङो माबोरै ख्रिस्टियान जानानै मोजां ख्रिस्टियान जिउ खांनो नांगौ, बा जोङो दिनै ख्रिस्टियान जानानै माबोरै सासे मोजां ख्रिस्टियान जाना जों दिनै थांनानै थानो नांगौ, बेनि सायावनो आं नोंथांमोनजों मोननैसो पइन्ट दिनै लानानै फैदों नोंथांमोनजों, बा जेसेबांनाखि आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दङ, बा जेसेबांनाखि आंनि साबस्क्राइबार्सफोर दङ, साफ्रोमजों ना आं बे भिडिअनि गेजेरजों फोरबोनि गाहाम बाथ्राखौ आं दिनै रायज्लायनो लुबैदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला फै बे मोननै पइन्टआ मा जोङो नायनि, आरो बे गाहाम बाथ्राया आरो बे पइन्टसफ्रा दिनै जोंखौहाय इसोर जिसु ख्रिस्टनियाव थांनानै थानायाव मा उन्नति खालामगोन, बा जोंहा मा मोनदेरनाय बा मा मोनदेरगोन, फै जोङो गोथौयै बेनि सोमोन्दै सोलोंज्लायनि। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, सेथि नाम्बारा बेनो जाहैबाय, नाम्बार 1 आनो बेनो जाहैबाय, follow Jesus example at all times। मिथिबायना? मोनफ्रोमबो समावनो, मोनफ्रोम बिथिङावनो फोरबो जिसु ख्रिस्टनि जे उदाहरन होलांनाय, फोरबो जिसु ख्रिस्टनि जे राव, बे रावफोरखौ दिनै जोङो मानिनानै सोलिनो नांगोन। मोनफ्रोमबो खामानियावनो, मोनफ्रोमबो बिथिङावनो, मोनफ्रोमबो समस्यायावनो, मोनफ्रोमबो थांखि उद्देश्यआवनो, मोनफ्रोमबो जोंनि रायजो जानायाव, इसोर जिसु ख्रिस्टखौ खुलुमनायाव, मण्डलीयाव नांथाबनानै थानायावहाय, अनज्लायनायाव थैजासिम जोङो बे संसाराव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जोङो फोरबो जिसु ख्रिस्टनि बाथ्राफोरखौ जों दिनै मानिनानै सोलिनो नांगोन, बा जों दिनै मानिनो नांथारगोन, आरो जिसु ख्रिस्टनि दिन्थिनाय लामाजों जों दिनै थाबायनो नांथारगोन, आरो जोङो जिसु ख्रिस्टखौ उनसंग्रा ख्रिस्टियान दिनै जोङो जाथारनो नांगोन। मानो नोंथांमोना मिथिगौ ना? बिकज अफ वी आर ख्रिस्टियान। मानोना जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्लासो जों दिनै सासे मोजां ख्रिस्टियान जों दिनै मा जिउ खांनो हागोन। नङाब्ला जों जुदि ख्रिस्टियान जानानै बे इसोर जिसु ख्रिस्टनि बाथ्राफोरखौ मानिनानै जुदि सोलिनो हायाब्ला, बेखौ उनसंनो जों रोङाखैब्ला, जिसु ख्रिस्टनि बाथ्राफोरखौ, बेनि फोरोंनायफोरखौ जोङो माब्लाबाबो मोजां ख्रिस्टियान जों दिनै जानो हानाय नङा। आरो बेजों लोगोसे मा, जों दिनै मोजां ख्रिस्टियान दिनै जोङो इसोर जिसु ख्रिस्टनियाव जों दिनै जिउ खांनो हानाय नङा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनजों आं दिनै जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिदा फंबाय, बिमा बिफाफोर दङ, आं बेखौनो दिनै खावलायो आरो थुलुंगा होयो। अनजाग्रा ख्रिस्टियान बिमा बिफा बिदा फंबायफोर, जों दिनै ख्रिस्टियान जानायखाय मा जाथारनो नांगोन? मोनफ्रोमबो बिषयाव, एट अल टाइम्स, गासै समाव जोङो जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ मानिनानै जोङो सोलिनो नांथारगोन। अब्लासो नोंथाङा सासे बा आंजों मोजां ख्रिस्टियान दिनै जिउ खांनो हागोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम मोनसे बाइबेल सिरि आं दिनै फरायनानै खोनासंहोनो सानदों। तो बेखौ मोननो हागोन एफिसियासनि 5 बालाबनि 1 सिरि।
आं फरायनानै खोनासंहोनि जिसुनि मुङै मा होननानै बुंदों एफेसियासनि 5 बालाबनि 1 सिरि आं फरायनि बेनिखायनो नोंसोरो अनजाग्रा बिसाफोर बादि इसोरनि बादिनो खालामग्राफोर जानो हास्थाय खोनाबायना मा होननानै बुंदों एफेसियासनि 5 बालाबनि 1 सिरियाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा होननानै बुंदों बेनिखायनो नोंसोरो जोंखौ बुंदों अनजाग्रा फिसाफोर बादि मा जानो थिनबावदों इसोरनि बादिनो खालामग्राफोर जानो हास्थाय बे इसोर जिसु ख्रिस्टनि बादिनो खालामग्राफोर जानो हास्थाय होननानै जोंखौ नोंथांखौ आंखौ गोथार बाइबेला दिनै बुंदों अब्ला मा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जोङो मा ख्रिस्टियान जानानै जिसु ख्रिस्टनि बाथ्राखौ मानिनानै सोलियाबा मा नोंथाङा सासे मोजां ख्रिस्टियान जानो हागोन ना मा जों मोजां ख्रिस्टियान जों जानो हागोन ना जानो हाथारनाय नङा बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आङो खावलायो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जों दिनै बा नोंथाङा दिनै इसोर जिसु ख्रिस्टनि बिसा तो बिनि बिसा जानायखाय जोङो मा जानो नांगोन बिनि बाथ्राखौ मानिग्रा जों दिनै जाथारनो नांगोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे समाव जों सोलोंज्लायबावनि नाम्बार 2 पइन्ट नैथियावहाय बेनो जाहैबाय read and do what the Bible says मिथिबायना मा होननानै बुंदों फराय आरो माव अर खालाम बाइबेला मा बुंदों अब्लासो जोङो मोजां ख्रिस्टियान जानो हागोन अब्लासो जों दिनै मोजां ख्रिस्टियान जिउ खुंनो हागोन मिथिबायना मा बियो read and do what the Bible says बाइबेलखौ फराय आरो खालाम बाइबेलाव मा लिरनाय दङ मा बुंदों अब्लासो जों दिनै मोजां ख्रिस्टियान दिनै जों जानो हागोन नाथाय दुखुनि बाथ्रा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा बेलाय मिथिगौना जोंनि गोबांथार जों ख्रिस्टियानफ्रा एस्पेसियेलि आंबो जोङो बाइबेलखौ फरायो नाथाय बाइबेलनि बादि दिनै जों खालामनो हायाखै आंबो दिनै बेबादिनो सासे ख्रिस्टियान अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनिखायनो बे भिडिअनि गेजेरजों आङो खावलायगोन जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै बाइबेलाव जोङो मा लिरनाय दङ जों बेखौ मावनि खालामनि आरो बाइबेलखौ दिनै जोङो फरायनि अब्लासो जों दिनै मोजां ख्रिस्टियान जों जानो हागोन नाथाय बाइबेलखौ फरायनानै बाइबेलनि मथे जुदि जों थाबायाब्ला बाइबेलनि मथे बाइबेलाव लिरनाय मथे जों दिनै खालामाब्ला नोंथाङा जुदि खालामाखैब्ला जिबनाव माब्लाबाबो जों बा आं नोंथाङाबो जानो हाथारनाय नङा सासे मोजां ख्रिस्टियान बेनिखायनो बुंदों read and do what the Bible says फराय आरो खालाम बाइबेलाव मा बुंदों नङाब्ला जुदि मावाब्ला मोजां ख्रिस्टियान जानो हाथारनाय नङा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समाव नोंथांमोननिसिम आङो बे समाव मोनसे बाइबेल सिरि फरायनानै खोनासंहोनि तो बेखौ मोननो हागोन जाकबनि 1 बालाबनि 22 सिरि जाकबनि 1 बालाबनि 22 सिरि आं फरायनि जिसुनि मुङै मा बुंदों नोंसोरो बाथ्राफोर बादि मावग्राफोर जा आरो गाव गावखौ आन्दाय होनानै बेनि खोनासंग्राफोरल' दाजा खोनाबायना बाइबेलाव मा बुंदों बाइबेलाव दिनै जोंखौ रिक्वेस्ट खालामबावदों नोंथांखौ आंखौ बुंबावदों मा होननानै बुंदों नोंसोरो बाथ्राफोर बादि मावग्राफोर जा खोनासंग्राफोरल' जानानै मा होननानै बुंदों आं फरायनानै खोनासंहोबावनि नोंसोरो बाथ्राफोर बादि मावग्राफोर जा आरो गाव गावखौ आन्दाय होनानै बेनि खोनासंग्राफोरल' दाजा नाथाय जोंनि गोबाङानो दिनै बेबादिसो इनायनि दुखुनांथाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर फै बेनिखायनो जों दिनै बाथ्राफोर बादि मावग्राफोर साफा साफा जों दिनै ख्रिस्टियान जानि नोंथाङा जेखि थाखोनि मानसि जाया मानो नोंथाङा जेखि डिनोमिनेसननि मानसि जाया मानो इसोरनि गाहाम बाथ्राया नोंथाङा नोंथांनि थाखोखौ दिनै नाया नोंथांनि डिनोमिनेसनखौ इसोरा नागिराखै नाथाय इसोरा बेखौसो नागिरदों जोंखौ नोंथांखौ गावनि आदेशाव
बा गावनि बाथ्राखौ मानिग्रा दिनै बेखौसो इसोरा हास्थायदों आरो नागिरदों। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जानो हागौ नोंथाङा सासे गरिब, जानो हागौ नोंथाङा सासे धोनि, इसोरनियाव बेखौनो फारागथि गैया। इसोरनि मेगननि नोजोराव गासैबो एखे आरो समानानो। बेनिखायनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायदों, बे भिडिअनि गेजेरजों नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आङो खावलायो, फै जोङो साफा साफा मोजां ख्रिस्टियान जोङो जानो। मा खालामनानै जिशु ख्रिस्टनि उदाहरनखौ बा जिशु ख्रिस्टनि बाथ्राखौ मानिनानै सोलिनायजों लोगोसे आरो बेजों लोगोसे गोथार बाइबेलाव मा लिरनाय दङ फरायनानै गोथार बाइबेलाव लिरनाय बादि गोथार बाइबेलनि बाथ्रा बादि जों दिनै मावग्राफोर जानो। जेन' इसोर जिशु ख्रिस्टजों हामजानाय आरो बेनि बोर आशीर्बादखौ जों दिनै नाजावनो हायो जों बयबो। थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों आरो बे बाइबेल सिरिफोरनि गेजेरजों बे पइन्टफोरनि दुवारै इसोर जिशु ख्रिस्टनियाव दिनैनिफ्राय थांनानै थानायाव माबा मोनसे लाभ मोनदेरबाय आरो मुलाम्फा जाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै मिजिंथिहरनानै दिनैनि बे गुसुं भिडिअखौ आङो बेयावनो दोनबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।